आयै आं फिसाफ्रा बिमाया खिदों बेरे फुंजानि नालाय मालाबानो सिखारनानै नों गाबाथि मा आयै यालाहाय साराय पासतानि एसेल' बारदों मालाबानो सिखारनानै खावब्ला दंफैयो आरो ना इसोरो बिदाखौल' फोजाबोदोंमोन आं बैहा मानो सिखारफानांगौ ओइ नानि गुड मर्निं होना गुड मर्निं आयै बेङाखै दे गुड मर्निं ना गुड मर्निं खानाय मानो बोखो आदाखौ आवान चुमा होन आदाखौ मोखां सुवा मा चुमा होन बेखौ दे होन खुगा मोनामलायनाय आदाखौ चुमा होनना हो दिनैबा माखौ सिरि दलदब थाफैथ' नङाबा बिसिनानिफ्रायनो गाबहरोसो बियो बेरे फुंजानि थ' सोनाथ' न'आव थुदो आदाया ख'ख' होननांगौ एगजाम दंबावो लासिनो बाबा चलो लेट्स गो होनलाय आदाखौ आयौ उरलिलि फेन गानाखै बोरो फेना टय हागु फेन गानाखै इयो गानसैथ' डाइभार हा ओइ सना आदाया ख'ख' होनसै नंगौ मा आदाया ख'ख' होनसो सेन्देला ख'ख' होननांगौ ना आदाया मिन्थिया बियो ना मिन्थिया ना आदाया मिन्थिया ना नानि ना आंनि बेरे फुंजानि भिटामिनफोरथ' हासुबाय खुनसै जों बारा गोबाव गानखाया खुनसै खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव थामखौ फिन खेबसे बारबावबाय सबाय माजियाव जोबफावगारनाय महर लाना सोनाफोर दा मुगाय एमफाइ ब्लग्सखौ फुरा जोबा चेनेलाव जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय मा होनना बुंनो सोनाफोर दुखुनि खोथा ना मिनिथाव खोथाथाय बे ब्लग्सआ आं बिनि सिगाङाव मोनसे दख'नानि ब्लग्स होदोंना आं बुंखाबाय माने खिन्थु बानायथ'वाखै दख'नानि ब्लग्सखौहाय बेनि उनावसो बेखौ आपल'ड होगोन आरोना टाइमानो मिलिया जागासिनो दङ दाबो नै आलदा जायगायावसो ओंखारलायबाय खामानियाथ' जोबनो थाङा नालाय ओमफ्राय मा जेरावखि थाङा ब्लग्स लायो बिदि सानो नाङा दैलि ब्लग्स लानाय सोनाफोर जेरावखि थाङा लानांगोन एसे क्लिप्स जा देखायनो हायोसै मानो होनबा जबा मुसाहारिया अबेबा थांनानै सोरखौबा बुफ्रांदोंबा बा सोरजोंबा बुजादोंबा नोंथांमोनाबो एसे जाज खालामनो हागोन ना आइडिया मोनगोन ना मानो बुजाखो बेथ' बिदि खामानियावसो ओंखारलांदोंमोन बेथ' गाज्रि खामानि मावनो थांथाराखैमोन सिबाय जोंनो देखायलांबाय थादोंमोन बिदि सानगोन ना स' लोगोसेनो भिडिअ लालांनाया जेबो गाज्रि बुस्थु नङा आरोना नांगौ समाव खामानिसो होबावलायगोनसो स' जेबो गाज्रि खामानि मावनो थाङाखै सोनाफोर नायलांबाय थादोल' बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो मामा चलो ओमफ्राय मिनिनानै थैगोन ड्रेसनि जेबो आंनाव माबा गैया मिला मिसा गैया एकदम दालि किचरिफोर बायदिसो आरोना ओमफ्राय नै बेगा 80 बोसोर फुराना बेग लाबाय मानो होनबा आंनाव बेग गैया बेहाय नांगौ बुस्थु एसे कागज पत्र लादों नालाय ओमफ्राय दैबो हाबनाय नांगौ आंनो बेगानो गैया सयथिबो 80 बोसोर फुराना थनथ्रा जालायनायखौनो नै अनलाइनाव बे मा गोसोनानै बिहरामोन बिफायाथ' मिनिनानै थैखासिगोन बे बेगखौ होननानै माला लानो होननानै बे बेगखौ बिहरगोन नों मा साननानै बे बेगखौ बिहरगोन होननानै आंबो बिजों बिदि बुंजानानै लाला थाबाय आरो मालाबा खामानि होगोन साननानै थ' दा इसिबां लाजिनांगौ लागा गैया आंखौ रावबो नोजोर होखाया बे हिसाबै आं लाबाय आरो नांथारगौ उफाय गैया मिनिनाङा दे रावबो 3 अक्ट'बर दिनै ओरैबायदि माने आसरित फुरा एटिएमखौ गिदिंजोब्बाय मोनसेबो एटिएमाव फैसा गैया आरोना नोंलाय नावलाय बे ओरै फारसेनिखौ नायजोब्बाय आं हरै फारसेनिखौ नायजोब्बाय मोननैयावबो जेरावबो सुइ नङा आरोना माने बे ओरै खरमथला नायबाय फाग्ला बाबाथिं नायबाय आंहा बैथिं नायबाय बौ बाजार नायबाय माबा माबि आइ आफा आदा बाजै खाथि खाला नायजोब्बाय गैया आरोना ओमफ्राय दा खामानिया अनलाइनजों जागोन ना जाया थांनोसै जुदि अनलाइनजों जायोबाथ' अनलाइनजों जासिगोन अनलाइनल' नङा ओरैनोबाबो रां रुफाया नांखासिगौमोन मास गोदान हाबबाय नालाय आलाय सिलाय थागोमाबायनाय मानसिफ्रा आरो नङा होमबा सोनाफोर मासे होनांगौआनो जोबखाया ओरै दङ सानै सुबुं गेदेरा स्कुलाव आरोना फरिखा आसुर बिसोर फैनाया सोनाफोर मैयानि ब्रह्म बाबा स्कुलाव फैबावदों आरोना
एबाकासाव मैया लानो ना लाया जानानै ओमफ्राय मोनायाव बिफाजों आंजों रायलायबाय एसे गैला गथ'आ जुदि मदद मोनोबा गोसो होनो एसे हासिनोबा खामानि होगोन दाथ' क्लासआबो देरनाय नङा देरगासिनो दङ बिमाफ्राबो जिरायफानो मोना नालाय क्लासखौनो होनोसै होननानैहाय एडमिसन लाबाय आरोना नायनोसै दा बेसे इमप्रुभ जायो एडमिसनाव दिनै 26 थांबायानो माबा 2600 ओमफ्राय लेखाया सफैबाथाय गावसोर फन हरगोन बेनि एक्सट्रा होनांगौ आरोना मोनफा मोननै डकुमेन्टस लाखिबाय जोंहा लाबोजोबनो रोङाखै सासे आब'नाव सोंदोंमोनबो खिथानो रोङासै आब'आ फट'बो नांगौमोन लाबोफानो रोङाखै बेहाबो गैया आंहाबो गैया बेहाबो आं खिथाहरनाय लेखासो लाबोबाय नालाय आंनिनो दाय ओमफ्राय जेने थेने फैसायाबो अनलाइन जाबावा सानैनाबो अनलाइन जाबावा ओमफ्राय कार्डजों जानायखायसो जानाय कार्डजों दानबाय आरोना लागासिनो दङ लायो जोंनासो क्लास देरलायबावबायसो आरोना 5आव मोननासो लानाय जाबावबाय हनै मालायफ्रा क्लास 2आव मोननाय 3आव मोननायानो लागासिनो दङ आरोना एडमिसन जाबाय स्टुडेन्टफ्राबो लाफैदोंथ' फैसायाथ' थांखागोनानो मान्थलि 1100 थांगोन आरो सानसे रबिबारावल' लागोन फैसाखौ सानथ'ला सनाफोर फैसाया ओरैबाबो गलांखायो जा फैसा गलाङो बियो जुदि गथ'नि रोंनायाव खामानि होयोबा साननानै जोङो सानबाय आरो बेबायदि बेदर जानायखौ नांगौ खम खालामसै नैबेयावनो लालायलायगासिनो दङ बयनिबो स्कुलनि लाफैदों नै केबिनि लादों अबेनिबा लादों जोंबो क्लास जागासिनो दां गथ'फ्रा ओरैहाय नार्सारि केजि गबाय ए मैयानि मिटिं जानाय जिरायनाया नै दिनै जाबखांजोब्बाय आरोना थ' बेयाव जिरायबाय थाबा जाला मा होनो ओंखाम सङाखै आंहा 11ता जालायनोसै 11ता 45 फिसालाया गयो थ' नोंहा संखानाय आयौ मा आहासो आरो फाजा फुजा एसे एवदेरसै दा आहाबो बे दालियानो जागोन आरो माथो दंबावो बेनिफ्राय बे मालनि मनाखौ लानोसैमोन बावदों आं आयै आफा सफैबाय सनाफोर बिदिनो दोखो दोखो मेंबोयो माबार फर्म फिलाप बिसिनिबो आंनिबो खालामलि बिनि एटिएमजोंबो आंनो पे खालामबाय फाग्लिनि फिनखौ आं मोनखाबाय मालाबा एटिएमखौल' मोनखोमाबा फिनजों एकदम बख'ना लाखोमानो हासिगोन आरोना मा खालामनो बेहा बाहेरायाव गथ' सानायखौ सामलायबाय ओमफ्राय आंहा अफिस सिंनि खामानिखौ लागायबाय आरोना बिनि फिसायनि नाम बिनि मा नाम बिनि फिसाया मा मावो आंनो मिथिखायो नालाय ओंखायनो आंनो फिलाप खालामो बबेखौबा बाखानाय नालाय आरो एड्रेसाबो एखे खुनु प्रब्लेम गैया सानैजों फिलापा एखे माने आंनो आरोना सोंलायनाङा मिथिखानायखाय मबाइल नाम्बारफ्राबो मिथिखासिनो नालाय ओमफ्राय बिराद मेंबाय सोरबाफोर संनानै दोननाय दङबा बिराद आराम जिरायनानै जाफैसिगौमोन एसेबो टाइम गैला आधा घन्टाल'सै मा मावनो हायो मावनानै आरो फिसालाखौ लायबावदो बिमा बुरैया आरोना जेबो नंला बे सासे हाउस वाइफ बुरैयालाय खस्थ' खालामाबा माथो मावनो सुनाफोर ओमफ्राय आंनो रुमा नै एसे रानफुनला अखाफोर हागोन नामा साननानै आं दिहुननानै गालाङाखै आरोना बेसेबांथो बेलेगखौ फाथायलांबाय थानो मैयाबो माखासे बुस्थुखौ बिसिनि आब'मोनखौसो अखा हाबा थिखोदे होननानै फाथायलांदों आरोना फाला बदल थेवबो सामफ्राम बारे मोजां मोना आङो दा बहनसै र' सान्दुं खादुंबा जेबो गैया ओंख्रियाबो मिनिनानै थैगोन नै ओइ नै बान्दा कफिखौ फुटबल गेलेगोन होनलायनाय बे थाइसे फुटबल गेलेथावथाव बान्दा कफि मोनसेल' दङ दालि दाउदै पापर बान्दा कफिखौ एवबाबो गैया आंबो बाथारबाय आरोना सर्टकाट संनोसै आं सनाफोर स्पिडाव आरोना दा घन्टायावनो दालि ओंखाम आलु भाजा फोमोननानै फिसालाखौ लानानै फैग्रोनोसै ओमफ्राय दाउदैखौ जोबफैनोसै पापर एवफैनोसै मा रेडि नों सालायगोन दिनै आयै फिसाया सालायनो थांसै आंना बिराद मोजां जोंनि बोथोरा नै बार खोलो टाइम गैला बारथारबाय आरोना जोबोद मेंग्लिबाय नालाय सुनाफोर माजों सान्थि खालामोमोनलाय आङो नै बेजोंसो आरोना बेखौ नाहरनानैसो नैबे आंनि थाइबानि पार्कखौ नाहरनानैसो आं एसे बार जाथावथाव गोसोखौ सान्थि खालामनानै लायो आरोना सुनाफोर नै लेमजोबथारबायहाय अखाजों बारजोंहाय ओमफ्राय एसे माबा सान्दुङा दुंबानो जि मोजां हारसिंनो गोथां थिया जाफिनजोबो आरोना दाथ' नै खोरखिथिं सफैनानै दङ लेमजोबनानै आखाइजोंनो मोना सलायलायबाय आरोना ओमफ्राय सासे लोगोआ होनदोंना मा होनो हासिब जारु जायो बिमा हानानै दोननानै स' बेखौ हानोबा आं खासिबो नांगोन माबो नांगोन माने फैसायासो बांसिन थांगोन खोमा आरोना आंना ओंखायनो नांथ'ला आंनो हासिबा गंसे बायबानो गोबाव थांखायो नालाय बायला आङो हाथ'लाबो आरो माने एसे नोजोर होनानैनो गोसोखौ गोजोन लानांगोन नालाय ओंखायनो थाथ'थोंसै सिबाय नुयो आं जेरावबो बिदि जि जाफुनानै दङना जि सुन्दर नुखायो नै गुफुर एकदमबारे वाव फिसाजोआबो आंना बेयावनो गाखोनानै एखमबा मजा लायो आरोना नै गोलैगोन दे माव
बेयाबो बेखौनो नाहरो बिमा फिसा आरो ओमफ्राय खायफा खायफा आगैमोना सर्ट भिडिअनि डिमान्ड खालामदों आब' मानो सर्ट भिडिअ लाबोथारला नोंनि मोसानायखौ बिराद मोजां मोनो होननानै स' आगैमोन जायगाखौनो सुबिदा मोना मोनदों आं सर्ट भिडिअनि थाखाय आरो बाहेरायावबो लाहैनो आं हाया नङा होमबा आरो लामा सामायावबो आं मोसानो हाया आरो सोरबा आगैमोना नैबे बिबारावबो लाबोनो थिनदों स' नैबे बागानावनो जा जेरावखि जा आगैमोन आं लाबोथारगोन सर्ट भिडिअखौ सोरबा आगैमोनथ' दख'ना गोदान गाननानै सर्ट भिडिअ लाबोआबो होनबावदोंसो जेखि ड्रेसजों गाना मानो जेरावखि लाया मानो सर्ट भिडिअखौ लाबोथारसिगोन आं आगैमोन एकदमबारे आरोना स' आगैमोना डिमान्ड खालामदों जखन नायनो लुगैयो जखन बिब'नि सर्ट भिडिअ मोसानायखौ लानानै फैसिगोन आं सनाफोर ओमफ्राय सनाफोर डेलि ब्लग्सआथ' बहुत सिम्पोलानो जाहैबाय आं फिसालाखौ बेयाव एडमिसन होबाय होननानैसो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना एबार लानानै बेसेबां इमप्रुभ जाया बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन सोलायनाय मोनोबा जुदि आङो सोरबाफोर लाहोनो नागिरदोंबा कनफिउस जायोना आंथ' बिराद कनफिउस जादोंमोन लानो ना लाया लाहोनो ना लाहोआ होननानैहाय ओमफ्राय खबर लानानैहाय मोननानैहाय होबाय आरोना ओमफ्राय होनानैबो नायनोसै होननानै होबाय आरो बेनिफ्रायहाय जुदिअ आंनि आपडेट होनायजों जुदि नोंथांमोनाबो सोरबा हेल्पबो मोननो हागौ आंनि बिनानावमोन आब'मोन सोरबा गावनि उन्दै गथ'खौ होनो नागिरदोंबा बा एबाकासाव माबायदि मोनो स' दा होथ'वाबाबो उनाव होगोनबाबो आंनि आपडेटखौबो खोनासंनानै लाबानो जाबाय आरोना आंनि फिसालानि बेलायावबो मा जायो आं खिथालांबाय थागोन ओमफ्राय दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच